फैगौ इलेक्शनखौ लानानै आरो बिटिसिआव आगोलाव जेरै बिपिएफ हिसाबै बयबो जाति धर्मालम्बी गासैखौबो लानानै खौसेयै बिटिसि ओनसोलाव सान्थि प्रतिष्ठा खालामनाय आरो इउनियन लाबोनायनि खामानि मावदोंमोन। बेखौ आरो साबसिनै मावफुंनो थाखाय जों दा थाग थियारि जादों आरो रायजोफोरनिसिम जोङो दा थांगासिनो दङ। मोनफ्रोमबो प्राइमारियाव बयबो रायजो राजाफोरजों दानि सरकारा ओनसोलाव मा मावदों मावाखै, बोरैहाय बिटिसिखौ धंस खालामगासिनो दङ, बिटिसिआ बोरै जोबस्रांलांगासिनो दङ, ओनसोलाव जे दासिमबो इउनियननि नामाव जेबो मावजेनाखै, बेफोर खोथाखौ जोङो रायजो राजाफोरजों सावरायगासिनो दङ। आरो दिनै बे आस्राबारि प्राइमारियाव बेखौनो लानानै जोङो सावरायलायदों। बयबो प्राइमारि आस्राबारि प्राइमारि बिपिएफनि सिङाव थानाय गामिनि गावबुराफोर आरो बुद्धिजीबिफ्रा दिनै ज' जानानै बेवहाय जोङो सावरायलायगासिनो दं। सार बिटिसिनि माखासे डिपार्टमेन्टखौ आसाम सरकारा लांफिनबाय होननानै बुंबाय थादों, नाथाय माखासे डिपार्टमेन्टखौ लांफिनाखै बुंबाय थादों, नाथाय बेखौ लांफिनदोंना लांफिनाखै नोंथांमोनाथ' रिपर्टार, नोंथांमोना साबसिन मिन्थिनांगौ। बेखौ आंनाव सोंबावनांगौनि खोथा गैया। आङो 100 बार बुंबाय, आं बायदि लाख लाख मानसिया 1000 बार बुंबाय। बेबो जुदि असयथ'ब्ला बिथांमोना प्रमाण देखायथों। दिनै 16था बिटिसिनो होखानाय डिपार्टमेन्ट, बे डिपार्टमेन्टखौ नोंथांमोनाथ' नटिफिकेसनखौ नुबाय, डिसिनो हस्तान्तर खालामनाय। बे अफिसियेल नटिफिकेसना माखौथो बुङो? बे जों थगायनाय, जोंनि खुगाजों बुंनाय नामा? जोंथ' बानायना बुङाखै। बिथांमोनहा बिटिसिआव चिफ CEM प्रमद बर'आ एप्रुभ खालामनानै बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिया बेखौ गेजेट नटिफिकेसन खालामदों आरो 16था डिपार्टमेन्टखौ कनसार्न डिसिफोरनो हस्तान्तर खालामदों। दिनै डिसिनि सार्भिसा बिटिसिनि सिङाव गैया। जोंनि बिटिसिनि जि एकर्ड जादों, जि आसाम गभर्नमेन्टआ गेजेट नटिफिकेसन होदों, बेवहाय बुंनाय दङ डिप्टी कमिशनार, सुपारिनटेन्डेन्ट अफ पुलिस and their subordinates will not be under the purview of BTC. गतिके बे पावारखौ मोनखांनायनि उनाव, बे क्षमताखौ मोनखांनायनि उनावहाय डिसिआ सोरनि खोथाजों खामानि मावगोन? बिथांमोनहा स्टेट गभर्नमेन्टनि सार्भेन्ट, बिसिनि आन्दारावसो खामानि मावो। गतिके बे 16था डिपार्टमेन्टनि जि खामानि मावनांगौ बे स्टेट कनसार्न। जों दासिम जि मिन्थिगौ, जोंनि बिटिसिनि इएमआनो जाथों, चिफआनो जाथों, बिथांमोनहा डिसिखौ खावलायहरनांगोन जे आंनि नैबे स्किमखौबो अननानै हमदो।